नोंथांमोना खोनाबाय थादों इउक्रेन आरो रासियानि जाबाय थानाय दावहायाव नोंथांमोना मोनसे सोदोबखौ खोनाबाय थादों बे जाबाय नेटो नर्थ आटलान्टिक ट्रिटी अर्गेनाइजेशन दाना आं दिनै नोंथांमोननि सेराव दावहानि सोमोन्दै बुंनो थाङा मानोना दावहानि सोमोन्दै बुंग्रा मानसि गोबां दं निउस पेपाराव नुगोन नोंथांमोना इउटिउबार्सफोरा बुंनाय बहुद गोबांनिफ्राय नोंथांमोना खोनादों नाथाय खम खोनादों जानांगौ नोंथांमोना बे जाबाय नेटो नेटोआ मा बेयो मा कान्ट्रिसफ्रा दङ माबायदि जोनोम जानाय मानि थाखाय जोनोम जानाय दाना बियो जोनोम जादोंमोन नैथि मुलुग दावहानि उनाव माने नैथि मुलुग दावहाया माब्ला जादोंमोन 1939 निफ्राय 1945 सिम मोनसे जाथाय जायोब्ला फरायसाफोरनिया गोबां लाब जायो बे जाबाय प्रेक्टिकली माबा मोनसे बुस्थुखौ फरायसाफोरा सोलोंनो हायो बेनिखायनो नैबे भिडिअआ जागोन स्पेशली जायफोरा कम्पिटिटिभ एग्जामनि एक्सपिरियेन्स आरो जायफोरा हायार सेकेन्डारि डिग्रियाव फरायबाय थादों माखासे हिस्ट्रिकेल जाथायफोरनि कनसेप्टखौ बिजाबाव फरायनानै बुजिनो थाखाय बाहाय गोब्राब जायो नाथाय जेब्ला सोरबाया भिडिअनि हेफाजाबजों बा बाथ्राजों गोरलै खालामनानै सिम्प्लिफाइ खालामनानै जेब्ला नोंथांनो बुंगोन नोंथाङा बेखौ गोख्रोङै बुजिगोन आरो कनसेप्ट लानो हागोन आरो बेबायदि थांखिजों नैबे भिडिअखौ लानानै फैदों आङो बे नेटोनि जोनोमा जादोंमोन 4 एप्रिल 1949 आव माने नैथि मुलुग दावहाया जोबदोंमोन 1945 आव जेब्ला 1945 नि आगस्ट 9 आरो आगस्ट 6 आव इउएसए जापाननि नागासाकी आरो हिरोशिमायाव जेब्ला एटम बम मोननै गारदोंमोन आगस्टनि 9 तारिख आरो 6 तारिखआव आरो बेनि उनावनो नैथि मुलुग दावहाया जोबदोंमोन दा नैथि मुलुग दावहायाव सोर देरहादोंमोन होननानै बुङोब्ला नोंथांमोना हयथ' मिथिगौ आरो मिथियैफोरनि थाखाय बुंनो नागिरदों बेयाव मोननै पावार्सआव मुलुगखौ रानदोंमोन मोनसे जाबाय एलाइड पावार्स आरो मोनसे जाबाय एक्सिस पावार्स आरो एलाइड पावार्सआ नैथि मुलुग दावहाया देरहादोंमोन आरो एलाइड पावार्सआव दंमोन इउएसए जों लोगोसे इउएसएसआर दानि रासिया इउएसएसआर नि माखासे फिसा फिसा बर्डारजों नांना थानाय माखासे हादोरफोर जेरैबायदि एस्टनिया लिथुआनिया बेफोर हादोरफ्रा रासियाजों दंफायोमोन दाना बै एलाइड पावार्सआ नैथि मुलुग दावहायाव देरहादोंमोन जाय एलाइड पावार्सआव दंमोन इउके माने इंलेन्ड इउएसए रासिया बेफोरबायदि माखासे पावारफुल कान्ट्रिसफ्रा एलाइड पावार्सआव दंमोन आरो बे एलाइड पावार्सआनो नैथि मुलुग दावहाया देरहादोंमोन दानिया नैथि मुलुग दावहायाव मोननै हानजा बुंदोंमोन आङो मोनसे एलाइड पावार्स आरो मोनसे एक्सिस पावार्स एलाइड पावार्स मोनसे हानजायाव इउएसएआबो दङमोन आरो रुसियाबो दङमोन माने बै समाव रुसियाया मोननैसो हादोरजों लोगो नांनाय एखे मोनसे इउनियनाव दङमोन बे जाबाय इउएसएसआर माने नैथि मुलुग दावहायाव इउएसए आरो इउएसएसआर लोगो जानानै दावहा नांदोंमोन एक्सिस पावार्सनि एगेन्स्टआव आरो खौसेयैनो माने इउएसएसआर इउएसए इंलेन्ड बिसोरो देरहादोंमोन नैथि मुलुग दावहायाव दा नैथि मुलुग दावहाखौथ' बिसोरो खौसेयैनो जुद्ध नांनानै देरहाबाय इउएसए इउएसएसआर नैथि मुलुग दावहा जोबनायनि उनाव दानिया माने मा जाबाय इउएसएसआर आरो इउएसए नि गेजेराव एसे माने गावनि पावार्सखौ लानानै जोंसो इउएसए सानो मा जों बयनिख्रुइ माने पावारफुलसिन सेकेन्ड वर्ल्ड वारखौ जोंसो फोजोबदों जोंनि थाखायसो माने सेकेन्ड वर्ल्ड वारा जोब्बाय जोंखौ गिनानै थाद'नो गोनां जाबाय रासियाबो सानो माने इउएसएसआरआबो सानो जों पावारफुलसिन गोसोब्ला जोंबो होनो हायो जोंबो फोजोबनो हायो आरो बेबायदि माखासे थारमाने गावनि पावारखौ लानानै गावनि पावारखौ माने वर्ल्डआवनो गोसार होनो थाखाय नाजालायनाय सिं बिराद माने कुटनीति सोलिलायबाय इउएसए आरो इउएसएसआर नि गेजेराव नैथि मुलुग दावहाया 1945 आव जोबदों थिग 2 बोसोरनि उनाव माने 1945 1946 आरो 1947 नैथि मुलुग दावहा जोबनायनि 2 बोसोरनि उनावनो गुसु दावहा जागायजेनदोंमोन इउएसएस आरो इउएसए नि गेजेराव माने इउएसएसआर आरो बिनि माखासे एलायन्स कान्ट्रिफोर आरो मोननैनिबो एलायन्स कान्ट्रिफोर इउएसएसआर आरो इउएसए नि एलायन्स कान्ट्रिफोर आरो इउएसएसआर निबो एलायन्स कान्ट्रिफोरजों माने वर्ल्ड वार 2 1945 नि 2 बोसोर उनाव
1947 आवनो गुसु दावहा जागायजेदोंमोन जायखौ इंराजियाव कुल्ड वार होननानै बुङो बे कुल्ड वारा जागायजेदोंमन स' नोंथांमोननि थाखाय गोसोआव लाखिथारनांगौ बाथ्राया बेनो गुसु दावहाया जादोंमोन 1947 निफ्राय आरो बियो सोलि 1947 निफ्राय 1989 90 91 माने 1989 1990 1991 बे मोनथाम इयार्सनि गेजेराव जोबदोंमोन माने फिक्स इयार्स गैया बेयाव मानोना कुल्ड वारनि ओंथिया जाबाय गावदलायनाय नङा फिजिकेलि बुलायनाय नङा बियो माने सन्डे सानलायनायसो बियो माने गावनि गोहोखौ लानानै हमनानै ला आं मोनसे गोरलै बाथ्राजों बुंनो नागिरदों नैबायदि आरो जे माने USA माने बिराद पावारफुल वेपन्स बानायदों हाथियार बानायदों ओमफ्राय USSR बेखौ मिथिनानै माने बिसोरबो USSRआबो जोंबो बिनि एगेन्स्टआव बिराद पावारफुल वेपन्स बानायनांगोन निउक्लियार वेपन्स जोङो जेमान हायो एसेबां बानायनांगोन जोङो 10टा बानायोबा बिखौ USSRआ माने बिराद पावारफुल निउक्लियार वेपन्स 10टा बानायबायलायनो USSआ खबर मोनलायबाय आरो USAआबो USSRआ 10टा निउक्लियार वेपन्स बानायबायनो USAआबो दाना बानायलायनोसै 20टा निउक्लियार वेपन्स बानायलायबाय बिराद गिदिर मायबा डेन्जार माबा दोनो माने USA माने एलायन्स हादोरफोरखौ एलायन्स खालामजोबनानै गावनि कब्जायाव लांजोब्बायनो दानिया USSRआ खोनालायबाय होमबा जोंबो माखासे हादोरफोरखौ लानानै दानिया एलायन्स बानायना मोनसे माने इउनियन बानायनांगौ बेबायदि माने साननायनो माने टेनसन आरो बिराद लानानै जोंखौ गाग्लोबसिगोन जों बि गाग्लोबा जों ओरै खालामगोन बिनिखायनो जों ओरै रेडि जानांगोन USAआबो सानो आरो USSRआबो सानो थ' बेबायदि सानलायनानै माने बिसोरो एकदम सानलायनाय जुद्ध आरो बियो कुनु गावलायनाय बमा बारुद सिलाय कामाननि टेंकनि जुद्ध नङा बियो सानलायनायनिसो जुद्ध बियो किन्तु सिं एकदम मेन्टेलि प्रिपेयार जानाय जुद्ध बियो किन्तु फिजिकेलि बियो जादियासै बियो 1947 निफ्राय माने 1991 डेटआ फिक्स नङा गोबाङानो हयতো एसे गोनो गोथो जागोन बेयाव 1991 नङा 1989 जानांगौ ओरै साननो हानाय किन्तु बियो कुल वारसो नालाय कुनु फिजिकेलि बियो दावहा जाखायाखैमोन नालाय बेनिखायनो बिनि फिक्स जोबनायनि डेट आरो इयारा फिक्स नङा माने जोबहैदों आरो 1991 फ्राव जोबहैदों 1989 1990 1991 फ्राव बियो माने कमप्लिटलि जोबहैदों आरोखि 1947 आव जागायजेननानै थ' बेयो जाबाय कुल्ड वार दाना बै कुल्ड वारनि समावनो कुल्ड वार जाबाय थानाय समावनो माने बै USAआ बै नेटो नर्थ आटलान्टिक ट्रिटि अर्गेनाइजेसनखौ 1949 आव बियो दादोंमोन माखासे कान्ट्रिसफोरखौ माने ज' खालामनानै बियो मोनसे अर्गेनाइजेसन दादोंमोन बे जाबाय नर्थ आटलान्टिक ट्रिटि अर्गेनाइजेसन 4 एप्रिल 1949 आव बे हादोरफोरखौ लानानै बियो मोनसे अर्गेनाइजेसन दादोंमोन आरो बे अर्गेनाइजेसननि पारपसआ जाबाय जोंखौ जुदि नाटो कान्ट्रिसफोरखौ जुदि सोरबा गाग्लोबोबा नाटोसनि जेमान कान्ट्रिफोर दङ कान्ट्रिफोरा खौसे जानानै बिनि हेंथायै दावहा नांगोन आरो नेटोनि मेन उद्देश्यआ जाबाय मिलिटारि सापर्ट होलायनाय नाटो मेम्बार कान्ट्रिनि मोनसे हादोरखौ सोरबा गाग्लोबबाथाय गासैबो नाटोनि कान्ट्रिसफ्रा खौसेथि जानानै जाय हादोरा बेखौ गाग्लोबदो बेनि एगेन्स्टआव माने माबा नांनाय जागोन माने जुद्ध नांनाय जागोन बे जाबाय नेटो अर्गेनाइजेसननि थांखिमोन आरो बे नेटोआव गासै 13टा 12टासोल' दङमोन गिबियाव फार्स्टआव जेब्ला नाटोखौ 1949 आव दादोंमोन बेखौ गम मोननानै बेखौ मिथिनानै USA जे माने बेखिनि हादोरफोरखौ लानानै गासै गिबियाव 12टा 13टा हादोर दङमोन दे दाथ' 30टा दं नेटोआव गिबियाव माने इनिशियेलि माने 12टा 13टा 15टा बिदिल' कान्ट्रिसफोर दङमोन बे कान्ट्रिसफोरखौ लानानै जेब्ला 1949 आव नेटोखौ दादोंमोन 4 एप्रिलाव बेखौ दानाय लोगो लोगो बे गुसु दावहानि समाव जादोंमोनथ' गुसु दावहायाव बेखिनिखौ दानाय लोगो लोगो USSRआ गम मोननानै बिसोरबो USSRआबो माने मोनसे नेटोनि एगेन्स्टआव मोनसे अर्गेनाइजेसन दादोंमोन बिसोरो बे जाबाय वारश' पेक्टखौ 1955 आव बिसोरबो दादोंमोन जे वारश' पेक्टनि उद्देश्यआ बेनो जे मिलिटारि सापर्ट होलायनाय इक'नमिक पलिटिकेल जेखिजाया सापर्ट होनाय जे वारश' पेक्ट खिनाव जाय हादोरफोरा माने साइन खालामगोन
बे वारस' पेक्टनि मेम्बार कान्ट्रिफोरखौ जुदि सोरबा गाग्लोबोबा वारस' पेक्टआ माने खौसे जानानै बे गाग्लोबग्रा माने हादोरनि एगेन्स्टआव जुद्ध नांगोन। तो बेबायदि नेट'नि एगेन्स्टआव USA नि नेट'नि एगेन्स्टआव USSR आ वारस' पेक्टखौ 1955 आव दादोंमोन। दाना आसल बाथ्राया जाबाय मा USA आनो जाबाय आसल माने कान्ट्रि लिडारा बेनो आरो USA आनो मोनसे खालामबाय थायो। दिनै USA आ इनिशियेलि नेट'आव बेसेबां हादोरफोर दङमोन गासै 13तानिफ्राय 15तानि गेजेराव दंमोन। एक्जेक्ट एमाउन्टखौ आं नाम्बारखौ आं बुंनो हायाखै। जियानो जा 13ता 12ता बिदि दङमोन नेटआवबो मोनगोन नोंथांमोना। दा खिन्थु बांहोयै इनक्रिज खालामै दा नेट'आव 30 कान्ट्रिज जाहैबाय। आरो बिसोरो रिसेन्टलि 2015 बिसोरो माने प्राय मोनफ्रोम बोसोरावनो बिसोर बारायलांबाय थायो। नेट'नि मेम्बारफोरखौ बिसोरो मोनफ्रोमबो बोसोरावनो बारायनो सेस्था लाबाय थायो। 2018-15 आवबो बिसोरो गोबां हादोरफोरखौ लांदों आरो 2018-15 फोरावबो आरो 2020 आवबो बिसोरो मन्टेनेग्र होननाय हादोरखौ बिसोरो नेट' कान्ट्रिसाव माने इनक्लुड खालामदों, सोफादेरदों। बेयावबो रुसियाया माने गोबां बेखौ माबा बुंदोंमोन, बेनि माने उत्तर होदोंमोन जे बेखौ लाफानाङा होननानै, खिन्थु USSR माने एकदम अख्रा खालामनानै बे मन्टेनेग्र होननाय हादोरखौबो बिसोरो नेट'आव सोफादेरदों 2020 आव। आरो बेबायदिनो नेट'खौ बिसोरो सानफा एफा मोनसे कान्ट्रिखौ बिसोरो नेट'आव सोलांगासिनो दङ। थारमाने आसल बाथ्राया मा USA आ थारमाने गासैबो हादोरफोरखौ गावनि कन्ट्रलाव, बुहुमनि गासैबो हादोरफोरखौ गावनि कन्ट्रलाव लांनो नाजानायनि बे मोनसे सेस्था एक्सपानसन खालामनो नाजाबाय थायो थारमाने बिसोरो। इनिशियेलि 13ता कान्ट्रिसमोन, 13ता 12ता कान्ट्रिसमोन, दिनै थाङै 30ता कान्ट्रिज जाबाय। आरो बिसोरनि उद्देश्यआ थाङै गासैबो हादोरफोरखौ बेबायदि मोनसे अर्गेनाइजेसनाव सोना लानानै गावा बै माने अर्गेनाइजेसन लिडार जानो टारगेट बेबायदि मोनना लायो आरो। मानोबा बिसोर मोनफ्रोमबो सानफा एफा माने मोनसे मोनफा कान्ट्रिसफोरखौ गावसोरनि मोनसे अर्गेनाइजेसन, आमब्रेला अर्गेनाइजेसन सोनो लानो नागिरबाय थायो। आरो बेबायदिनो बिसोरो नै इउक्रेनखौबो नै एकदम सोथारनोसैयानो। खिन्थु USSR आ माने जाय मोनसे समाव माने USSR मोन, दा गुबुन कान्ट्रिफोर जालांबाय। जेरैबायदि रुसियानिनो माखासे जायगाफोर, जेरैबायदि माने एस्टनिया, लाटभिया, लिथुआनिया, बेफोर कान्ट्रिसफोराबो जिहेतु रुसियानिनो बाहागोमोन, गावलांजोब्बाय, गावनानै नेट'आव हाबलांजोब्बाय। दा इउक्रेनाल'सो माने बाखि दं बर्डार एरिया रुसियानि, जाय माने नेट'आव हाबाखै, बेबो हाबनोसै बाव। थ' नोंथांमोना बुजि मोनबाय जानांगौ नेट'आ बेबायदि उद्देश्यआव जोनोम जादोंमोन। नेट'नि एगेन्स्टआव USSR आव वारस' पेक्ट जोनोम जादोंमोन। आरो दिनै जुद्धआ बैफोरनि थाखायनो आगोलनिफ्रायनो खाना नांबोखादों। वर्ल्ड वार II निफ्रायनो, वर्ल्ड वार II नैथि मुलुग दावहा जोबनायनिफ्रायनो बै बै जिथु दाङाबाजि सुथुर जालायनाया बै नैथि मुलुग दावहा जोबनायनिफ्रायनो बे जागायजेनदोंमोन। थारमाने नैथि मुलुग दावहाखौ खौसेयै नांनानै देरहाबाय USA आरो USSR आ। ओमफ्राय थिग नैथि मुलुग दावहा जोबनाय लोगो लोगोनो बोसोरनैसोनि उनावनो बिसोरनि गेजेराव सुथुर जालायजेनदोंमोन, गुसु दावहा जादोंमोन। गुसु दावहानि गेजेरावनो नेट' दादोंमोन USA। USSR आ दादोंमोन वारस' पेक्ट होननाय। आरो बेबायदिनो जालांदोंमोन। थारमाने USSR आबो माने माखौबा गावनि आन्दाराव लाबोनो लुगैयो, गावनि आइडिय'लजिफोरखौ गोसार होनो लुगैयो। USA आबो गावनि आइडिय'लजि, गावनि माबा माबि आइडिय'लजिफोरखौ गुबुन हादरफ्राव गोसार होनो लुगैयो। आरो बेबायदि गोसार होलायनो लुबैनायावनो नैथि मुलुग दावहा जोबनायनि उनाव दाङाबाजि जागायजेननानै दिनैसिमबो गेरें गुरुं जारलाय दिनै एकदम USSR जों बे दावहाया एक्सुवेलि USSR आरो USA निसो दावहा बियो। इउक्रेना गेजेराव थानानै थैनांदो। इउक्रेना मुथिं थागोन मुथिं मागोन जुद्धखौबो माने खालामनानै लाबाय, आवगायनोबो हालिया फासयनोबो हालिया, बाहाय आवगायना लाना फासयनोबो हालिया, आवगायलांबाय थानो गोनां जादों। थ' बेबायदि जादों। दावहायाव माने सापर्ट होगोन होनना इउक्रेनखौ बुंबाय USA आ। दिनै खिन्थु जै दावहाया जाथारबाय, दिनै खिन्थु खुगाजों सिगां जि बुंदोंमोन दिनै माने फिजिकेलि बा माने एकदम मोगथाङाव जेबो हेल्प होनाय नुनो मोनाखै। जायनि जाहोनाव माने इउक्रेननि प्रेसिडेन्टआ साननैसो सिगां खोब दुखुजों बुंदोंमोन, माने बे नेट'नि कान्ट्रिसफोरखौ बुंदों बियो माबा माबि बुहुत माने कापुरुख हादोर
कुनु बोलो गैयै हादोर खुगाजोंल' कुनु देहाजों माबा गैया ओरै माबा माबि बुंदों इउक्रेननि प्रेसिडेन्टआ